हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नैबे जीवन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किम निजुत मयना स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन ना हाला आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो जुदि नोंथांमोना फैसाखौ मोनफिननो हागोनबा माब्लानिफ्रायथ' नोंथांमोना मोनफिननो हागोन बायदि आं बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनिसिम गोबाङानो सोंहरबाय थादोंमोन आरो नैबे जीवन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किम निजुत मयना स्किमनि फैसाखौलाय सोगोन ना सोला फैसा मोनैया गोबाव जाथारबाय होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबाङानो बुंहरबाय थानायनि थाखाय आं दायो नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लाना फैनाय जादों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो माखासे गोनांथार आपडेटखौ नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै आरो बेनिफ्राय नोंथांमोना आंखौ बयबो इन्स्टाग्रामावबो फल' खालामहैबानो जाबाय नोंथांमोना माबाफोर जुदि सोंनांगौ दङबा इन्स्टाग्रामाव डाइरेक्ट DM एबा नोंथांमोना SMS खालामना सोंहरबानो नोंथांमोना लोगो लोगो रिप्लाइखौ मोननो हागोन आं इन्स्टाग्राम आइडिनि लिंकखौ भिडिअनि कमेन्ट बक्सआव बिनिफ्राय नोंथांमोननिसिम आङो डिसक्रिप्सनावबो होनानै दोनदों दानिया नोंथांमोननिसिम नैबे जीवन प्रेरणा स्किमनिफ्रायनो जागायजेननोसै नोंथांमोना नैबे जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ मोनैया मास मोननै ना मास मोनथाम बेबादि जाबाय दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायासै आरो दा नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन हाला नोंथांमोना नैबे चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौथ' मोननो हागोन दै नाथायबा माब्ला मोननो हागोन दा बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिना मोननो लुबैदों जानांगौ नोंथांमोना जुलाइ आगस्ट मासनिफ्रायसो मोननो हासिगोन बादि जोंहा बाजेट सिजोना नैबे जुलाइआव जानो थांगासिनो दङ जुलाइनि गिबि सप्तायाव जागोन बेखौ खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो सरकारनि आखायाव दायो फैसा थाखा गैया जानो हागौ आरो MCC नांनायमोन नालाय बै समाव आरो इलेक्सननि सिगाङाव बेसेबांखिनि फैसा थाखा दङमोन बिथांमोना नोंथांमोननिसिम जेरै जीवन प्रेरणा स्किमनि मुङाव बिथांमोना फैसाखौ ओरैनो मास मोनसेनि बेबायदि सोफ्लाबाय बिनि उनाव गैया नोंथांमोननिसिम फैसाखौ सोआसै दा बेखौ नोंथांमोना मिथिखादो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मा आदब खायदा बियो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना नैबे चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौथ' मोननो हागोन नाथायबा नोंथांमोना एसे नेनो नांसिगोन आरो नोंथांमोना 12 मासनि थाखाय मोनगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होखादोंमोन नैबे 2500 फैसाखौ जीवन प्रेरणा स्किमनि जोहै दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे 2500 फैसाखौ मोननो हागोन 12 मासनि थाखाय जाखिनि नोंथांमोना माननि फैसाखौ मोननो हायाखै दा बेखौ नोंथांमोना खेबसेनो जयैबो मोननो हागोन बादि दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना दायो नैबे जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन बादि नोंथांमोना जुलाइ आगस्ट बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना मोननो हागोन जुलाइआव मोनाबाबो नोंथांमोना आगस्ट मासाव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय जुलाइआव जेनेबा बाजेट दं नालाय दा बेनिखायनो बाजेट लाखांनाय लोगो लोगोनो सोना हरगोनबो आं बेखौ सानलाय लायाखै दा बेनिखायनो अब्लाबो आं बुंहरबाय आरो जुलाइआव नङाबा आगस्टआव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय नैबे जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ जेसांखिनि माननि नोंथांमोना फैसाखौ मोननो हायाखै बेखौ नोंथांमोना बयबो मोनजोबनो हागोन दा बे जाहैबाय जीवन प्रेरणा स्किमनिया गोदाननिफ्रायनि बागैबो आं एसे उनाव नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन आं गिबियावनो आपडेटखौ खोन्थाहरजोबनो नागिरग्रोदों दा बिनिफ्राय नैबे निजुत मयना स्किम बिनिफ्राय निजुत बाबु आसनि स्किम दा बे फैसा सोनायाबो जोंहा बन्द जानानै दङ नोंथांमोनाबो आंनिसिम गोबांनो फरायसाफ्रा सोंहरगासिनो दङ दा नोंथांमोनाबो दायो बे फैसाखौ मोननो हाथ'नाय नङा नोंथांमोनाबो एखेयानो जानानै दङ नोंथांमोना जुलाइ आगस्ट मासावसो फैसाखौ मोननो हागोन मोनथारनाय नंला बेबादि नङा दै सरकारा जेनेबा बे स्किमफोरनि फैसाखौ सोथारनाय नंला बेबादि नोंथांमोना साननो नाङा गोबांनो नोंथांमोना कमेन्ट खालामदों फैसाखौ सोनाय नंला सोला बेबादि होननानै बुंलाबायदों नाथायबा बेबादि नङा नोंथांमोना नैबे निजुत बाबु आसनि बिनिफ्राय निजुत मयना स्किमनि बिनिफ्राय जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ सोजोबगोन नोंथांमोना जुलाइ आगस्ट माससिम नेबानो जाबाय दा जोंहा जेबो चिफ मिनिस्टार बिथाङा बिनि बागै जेबो खौरांखौनो नोंथांमोननिसिम हरनो हायाखै मानि थाखाय होनोबा सरकारनि आखायाव दायो थाइसेबो फैसा गैया मानो होनोबा बिथांमोना बाजेटखौ लायाखै दा बेनिखायनो नोंथांमोना गिबियावनो बाजेटखौ जुलाइ मासाव जानो होग्रोदो बिनि उनावसो नोंथांमोना नैबे माबाखौ फैसाखौ मोननो हासिगोन होननानै नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय जीवन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि बिनिफ्राय निजुत मयना स्किमनि फैसाखौ दा निस्सय नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ आरो बिनिफ्राय नोंथांमोना गोबांनियानो रेजेक्ट जाजादों रेजेक्ट होननायाबो रिजेक्ट सोलायलांबाय आंनिया रेजेक्ट जाजादों होननानै आं खोनानो मोननाय जादों दा बे रेजेक्ट जानायखौ माखासे फरायसाफ्रा चिफ मिनिस्टार बिथांनि खाथियावनो कमप्लेन खालामनायखौबो आं नुनो मोननाय जादों दा बेनिखायनो जेनेबा रेजेक्टआबो कलेजाव बायदियाव बेबायदि रेजेक्ट खालामजानाय बायदि आं खोनानो मोननाय जादों नाथायबा ओमफ्राय मानि थाखाय जादों दा बेखौथ' बुंनो हाला दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना मोननो हागोन बायदि जायफोर नोंथांमोना रेजेक्ट जाजानाय माबाफोर बबेबा मोनसे स्टेपआव नोंथांमोना जुदि माबाफोर गोरोन्थि जाफ्लांबाय माबाफोर प्रब्लेम जाबायबा गोरोन्थि गैयाबाबो सोरनिखौबा बेबायदिनो रेजेक्ट खालामनाय पेन्डिं खालामनाय बेबायदि नुनो मोननाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोना
मोननो हागोन बायदि नोंथांमोना एलिजिबल खा नालाय फैसाखौथ' मोननांगौ दा बेनिखायनो मासै मास नोंथांमोना मोनाबाबो खेबसे नोंथांमोना 30,000 फैसाखौ मोननो हागोन बायदि बेखौ नोंथांमोना बयबो एसे सम नेनानैल' थाबानो जाबाय एसे उनाव आपडेट ओंखारना फैगोन बायदि आं मोनदों नैबे जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ जायफोर नोंथांमोना मोननो हायाखै बेखौ दा बिनिफ्राय गोदान एप्लाइआ नोंथांमोना एसे उनावनो जानो थांगासिनो दङ नैबे जिबन प्रेरणा स्किमनियाबो बिनिफ्राय निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि एप्लाइआ जोंहा बे बोसोरनि सेप्तेम्बर अक्ट'बर मासाव नोंथांमोना जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय नैबे जिबन प्रेरणा निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि एप्लाइखौ नैबे जायखिजाया बे मासनि बे बोसोरनि जोबनायथिं नोंथांमोना सानबानो जाबाय सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर बे मास मोनथामनि बिथोराव नोंथांमोना एप्लाइखौ जागोनखौ आसा खालामबानो जाबाय आरो बोसोरफ्रोमबो बे जाबाय थागोन बे नङा जे जायफोर बिथांमोना एसे सिगाङाव मोननो हाबाय दा बिथांमोनाल' एप्लाइ खालामना मोननो हासिगोन बेबादि नङा बोसोरफ्रोमबो बे स्किमा जोंहा जाबाय थागोन बे थांबायानो थागोन बे स्किमा नोंथांमोना जायफोर दायो ग्रेजुवेसन जायाखै नोंथांमोना देग्लाय बोसोराव ग्रेजुवेसन जासिगोनबा नैबे जुन मासहालागै नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौ मोनगोन नामाथाय एक्जेक्टलि आं आपडेटथ' गैया दा जिखियानो जाया माने देग्लाय बोसोराव जायफोर नोंथांमोना ग्रेजुवेसन पास जागोन नोंथांमोना एसे उनावनो गोदान एप्लाइखौ खालामनो मोनगोन जिबन प्रेरणा स्किमनिखौ दा बिनिफ्राय निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौबो जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव मेट्रिक हायार सेकेन्डारि ग्रेजुवेसन नोंथांमोना फरायनाय दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन नैबे बोसोरनि जोबनायथिंजाय दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाखाबाय गोदान एप्लाइआ माब्ला जागोन मिथिना मोनबानो आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरगोन डेटफोरा जुदि फैयोबा दा बेखौबो आं बुंहरखानाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंसाव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आं नोंथांमोननिसिम बेखौथ' बुंहरखादोंआनो नोंथांमोना आंखौ इन्सटाग्रामाव जुदि फल' खालामनानै डाइरेक्ट DM खालामहरोबा नोंथांमोना लोगो लोगो रिप्लाइखौ मोननो हायो आं दा इन्सटाग्रामाव एसे एक्टिभ जानानै दंथ'यो दा बेनिखायनो इन्सटाग्रामाव नोंथांमोना आंखौ फल' खालामनानै माबाफोर डाइरेक्ट सोंहरनांगौ दङबा DM नोंथांमोना खालामहरबानो जाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होदो आरो जुदि नोंथांमोना जेनेबा दा बेखिनियानोमोन गोजोन्थों